गोबां दुखुनांथाव बाथ्रा जोंहा इउपिपिएलनि आफादगिरि प्रेसिडेन्ट मिस्टार प्रमद बर' सारखौ बा बिनि गारिखौ अन्थाइ खुबैनाया जोबोद लाजिनांथाव बाथ्रा खामानि मावदों। सासे सिगनेटारिस अफ बिटिआर एकर्डनि बेसेबांबा गिदिर बिबान लानानै साइन खालामबोनाय एकर्डखौ बिसोरबायदि मानसिखौ सनमान होनो रोङै बेफोरबायदि मानसिखौ लाजिनांथाव आरो हारिनि मोजां नङै आरो बिसोरबायदिखौ हारिनिफ्राय बयकट खालामनाया साबसिन। स' बेयावहाय जों रायजो राजाफ्रा खौसेथि जानांगोन। लोगोसे आं बेखौ बुंनो सानदों कि आं बेयावहाय जास्ट एकर्ड खालामनाय जेरै जोङो हाग्रामा सारमोनखौ मान होदों थिग बेबायदिनो जों एकर्ड खालामग्रा सुबुंफोरखौ जों मान होनांगौ। नोंथांमोना माखासे सुबुंफोरा जुदि भट होनानै जुदि बिथांमोनखौ देरहाहोआब्ला बे बाथ्रा बे उननि बाथ्रा बा बिदि डाइरेक्टलि प्रेक्टिकेलि एटेक खालामनाय बे मोजां खामानि जायाखै आरोना। बे मोजां खामानि नङा। मानसिखौ सनमान होनो सोलोंनांगौ आरो जायफोर बेबायदि खालामदों बिथांमोना बिराद दुथां खामानि मावदों। बेबायदि खालामनाङा। जोंहा प्रमद बर' सारा बा जोंहा हाग्रामा महिलारी सारा बिसोर गोबां गेदेर सुबुं। स' बिथांमोना पलिटिकेल गेलेनो फैदों बिसोरा गावसोरनि खामानिखौ मावदों। स' हाग्रामा सारखौनो होन प्रमद बर' सारमोनखौनो होन बिदि प्रेक्टिकेलि नोंथांमोना बिदि एटेक खालामनो नाङा हामा। आरो लोगोसे नोंथांमोना जुदि बिसोरखौ फेजेननो लुबैदोंब्ला नोंथांमोननि आखायाव मोनफ्रोमबो पावार दंजोबो। बे पावारानो जाबाय भट। स' बे भटआवहाय नोंथांमोना बेखौ एटेक खालामनो गोसो दंब्ला बे भटनि दारै नोंथांमोना एटेक खालाम। बिदि प्रेक्टिकेलि रावखौबो आरो रावनिबो गारियाव बिदि एटेक खालामनो नाङा। नोंखौ जुदि सोरबा मानसिया जुदि एटेक खालामबा नों मोजां मोनगोन ना? नङा होमबा? नों मोजां मोनगोन ना? स' बयबो रावबो मोजां मोना। स' बेयाव आं दुखुनांथाव बाथ्रा फोरमायदों जे नोंथांमोना बेबायदि हाग्रामा महिलारी सारानो जा बा प्रमद बर' सारमोनानो जा बिसोरनि गारिखौ रावबो एटेक खालामनाङा। बिसोरखौ बेरायनो हो, केम्पेनिं खालामनो हो। गोसोबायदि नोंथांमोना बिसोरनि मिटिंआव थाङाब्ला थांनाङा। मा दरखार नोंथांमोना जुदि मोजां मोनाखैब्ला। स' थांनाङा बिसोरखौ थांनो हो नोंथांमोना मिटिं प्रग्रामाव थांनाङा। बाट बिथांमोनखौ डाइरेक्टलि बिदि पार्सनेलि एटेक खालामनाया गाज्रि आरोना। स' बेवहाय माने हारिनि मान सनमान आरो रेसपेक्ट गैयै जोंनि बर' हारिया केरेक्टारलेस बेफोरबायदि आखुथाय दिन्थिनाय जायो। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव सेपारेट बड' मिडियाम माने डाइरेक्टरेट अफिसबो मोननो थांगासिनो दङ बिटिआर एकर्डनि दारै। गिदिर गिदिर इउनिभारसिटि मोननो थांगासिनो दङ। स' बेफोर जाथाया माबोरै? जों मुभमेन्ट खालामदों। मुभमेन्ट खालामनायनि दैदेनगिरिया सोरमोन? बेयाव हाग्रामा महिलारी सारमोनबो दंमोन। बाट बिथांमोना 1996 मायथाइयाव बिथांमोना बिएलडिखौ जेब्ला बिएसएफखौ जेब्ला बिसोरो क्रिएट खालामदोंमोन इस्टाब्लिश खालामदों बिनि उनाव 2003 मायथाइयाव बिथांमोना आखाइखौ थिखांबाय। स' बिनि गेजेरनिफ्राय एबसु बा आफादगिरि जोंहा प्रमद बर' सारमोना बेखौ माने बे समावहाय बिसोरो माने जेननानै थायाखै बा बिसोरो आरो मुभमेन्ट खालामबावदों 2011 मायथाइनिफ्राय। बिनि गेजेराव जोङो नैबे बिटिआर एकर्डखौ मोननो हाबाय। दा बिनि गेजेराव बिसोरखौ जों सनमान होगोन। आरो लोगोसे हाग्रामा सारखौ जेरै सनमान होदों बेबायदिनो प्रमद बर' सारखौबो सनमान होनांगोन। बिथांमोनखौ जुदि नोंथांमोना लिडार हिसाबै सायख'नो गोसो गैयाब्ला डाइरेक्टलि भटआव होबानो जाबाय। भटआव सोरखौ होयो होबानो जाबाय। मानोथो पार्सनेलि एटेक खालामनांगौ? बिथाङाथ' हारिनि थाखायसो खामानि मावदों ना। नङा होमबा? नोंनिथ' रावनिबो खहा खालामाखै। थेंक इउ स' माच आंनि बिबुंथिया बेनोसै एसेनोसै थेंक इउ।